दाना माजों फैबावो नोंसोरो गसलफोर गासिबो लाजोब्बाय आं बिस्टिखौ दाना माजों फैदो हेलो एवरीवन वेलकम बैक टू माय यूट्यूब चैनल नोंथांमोनखौ आंनि यूट्यूब चैनलाव बयखौबो खनसे बरायग्रोनाय जाबाय थ' बिदिब्ला नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थादो नोंथांमोननि थाखाय आं मोनसे बिग आपडेट लाना फैदों बे बिग आपडेटआनो जाहैबाय जायफोरा आर्मिनि आन्डाराव अरुणाचल प्रदेशआव जायफोर पर्टार मावो बिथांमोननि थाखाय जोबोद इम्पर्टेन्ट बे बिग आपडेटआनो आरो जायफोरा दिनैसिमबो पर्टाराव जइन जाफेराखै बिथांमोनाबो जइन जानो हागोन जायफोरा खामानि मावनो गोसो दङ पार्ट टाइम जब बियो सेलारियाबो गोबां मोजां जायफोरा मावाखै जायफोरा डकुमेन्ट्स रेडि जाखाबाय बिथांमोना थांनो हागोन आङो बेहाय जइन जानोब्ला मा डकुमेन्ट्स नांगौ सिगाङावबो भिडिअ बानायखांबाय नोंथांमोना आंनि भिडिअ लिस्टआव चेक खालामना नायनो हागोन दा बिनिनो आङो मोनसे नटिस मोनदों बे नटिसआ आङो खोन्थाना होनि नैबे स्क्रिनाव नायदो नोंथांमोना बेहाय बैसागि मिलिटारि स्टेशन इज रेसिं ए पर्टार कम्पानि एट सापार दिरां अरुणाचल प्रदेश माने सापार होननाय मोनसे जायगायाव जागोन आरोना लोगोफोर द रिक्वायरमेन्ट विल बी फ्रम 10 to 14 जुन माने 10 तारिखनिफ्राय 14 तारिखसिम जइन जागोन फर एनि एसिस्टेन्स यू मे प्लिज कन्टेक्ट अन माने बेहाय कन्टेक्ट नाम्बारबो होखानाय दङ नोंथांमोना डाइरेक्ट बेहाय कन्टेक्ट खालामनो हागोन जइन जाहैनो हासिगोन नोंथांमोना जायफोरना डकुमेन्ट्स जाबाय डकुमेन्ट्सखौ मा नांगौ आं सिगाङावनो बुंखादोंमोन जायफोरा मिथियाखै नोंथांमोना भिडिअखौ चेक खालामफिनबानो जाबाय दाबो आं बुंना होनि डकुमेन्ट्सखौ मा नांगौ बेहाय नोंथांमोना जुननि 10 तारिखआव जइन जागोन आरोना जुननि 10 तारिखनिफ्राय लासिगोन पर्टारखौ नोंथांमोना बे सापार होननाय जायगायाव आरोना 600 जनल' लाग्रोगोन बेहाय बेनिफ्राय टावांनिया जाथ'वाखै नोंथांमोना बे सापाराव जायफोर जइन जानो गोसो नोंथांमोना जाग्रोनो हासिगौ आरोना 10 तारिखनि सिगां थांनांगोन नोंथांमोना जइन जानो गोसोब्ला एसे थाबैनो थांदो फार्स्टआव नांगोन नोंथांमोना पुलिस भेरिफिकेसन नांगोन बेखौ गावनि पुलिस थानायाव बानायदो पुलिस भेरिफिकेसनखौ बिनि उनाव फिटनेस सार्टिफिकेटआ जाहैबाय नोङो बेसेबां वाइट दं नों बेसेबां गोजौ बेफोरखौ बिनि थाखाय नोंथांमोना फिटनेस सार्टिफिकेट बानायना लानांगोन बिनि उनाव ब्लाड ग्रुप माने नोङो थान्दा जायगायाव थानो हागोन ना हाया बिनि थाखाय ब्लाड ग्रुप बानायनो गोनां जायो ब्लाड ग्रुप बानायनानै लादो बिनि उनाव कड एफिडेभिटआ जाहैबाय डमिसाइल होनना बुङो जोङो डमिसाइल बानायनानै लां बिनि उनाव बेंक पासबुकआ SBI नि जानांगोन SBI नि जायोब्ला थाब जइन मोनो नोंथांमोना SBI नि लानानै थां बिनि उनाव पासपर्ट साइज फट' 12थासो लानानै थां 12था दर्जन मोनसे ओमफ्राय नमिनिनि थाखाय नोंनि न'खरनि मानसिनि सोरबा फंबायानो होन बिदायानो होन बिमायानो होन बिफायानो होन सोरबा सासेनि लांबानो जाबाय 6 खानसो लां फट'खौ पासपर्ट साइज लांबानो जाबाय नोंनिखौबो नोंस्रा न'खरनि मानसिनि सोरनिबा लानानै थांबानो जाबाय आरो नमिनिनि थाखाय बेनिफ्राय थांनायनि सिगांथ' इनार लेन गेट पास बानायनांगोन आरो आइडि प्रुफनि थाखाय आधार कार्ड पान कार्ड जि दङ भटार आइडि दङ भटार आइडि लांनो हागोन आधार कार्ड दंबा आधार कार्ड लांनो हागोन बिनि उनाव कास्ट सार्टिफिकेटबाबो जागोन कास्ट सार्टिफिकेट लांबानो जाबाय बिनि उनाव गामबुरा सार्टिफिकेट लांबानो जाबाय गामबुरा सार्टिफिकेट नांगोन बेखौबो लां नोंथांमोना बाखि डकुमेन्ट्सआ बेखिनियानोसै लोगोफोर नोंथांमोना जायफोर जइन जानो गोसो दायो जइन जाहैनो हासिगौ नोंथांमोना नैबे स्क्रिनाव होनाय फन नाम्बाराव बे कल खालामनानै सोंहरनो हागोन बेयो जाहैबाय JCO फोरनि जायनाखि पर्टार जइन लागोन बिथांमोननि नाम्बार बियो सारमोननि थ' नोंथांमोना थाबैनो कन्टेक्ट खालामदो आरो थांदो आरोना जायगायाव माने सापाराव जागोन नालाय दायो सापाराव लाग्रोसिगोन जुननि 20 तारिखै होनना बुंदोंमोन खिन्थु आं बुंखादोंमोन लकेसना फिक्स जायाखै बेनिखायनो आङो नोंथांमोननो फिक्स माने बुंनो हायाखैमोन आरोना दिनै माने फिक्स जाबाय लकेसना जिनाखि सापाराव लाग्रोसिगोन नोंथांमोना बेहाय थांनानै जइन जाहैदो जोबोद मोजां 6 मान्थल' जायो आरोना 6 मान्थ 179 डे बेहाय 179 डेनि उनाव नोंथांमोना खामानिखौ मावबाय थानो गोसोब्ला मावबाय थानो हायो जायफोरा एक्सपिरियेन्स दङ जायफोरा कुकआवबो मावनो हायो सोरबा कारपेन्टाराव सोरबा टेकनिकेलाव मावनो हायो जायफोर मटर मेकानिकेल बेफोरावबो मावनो हायो जायफोर माने खामानि मावनो रोंखायो बिथांमोनखौ सायख'नानै लाखियो CO सारा मोजां मोनोब्ला कमान्डिं अफिसार
बिथांमोना सारमोना मोजां मोनोब्ला लाखियो मोजां लेनदेन जानांगौ मोजां थानांगौ आरोना ओमफ्राय बेनोसै आरो लोगोफोर नोंथांमोननि थाखाय आपडेटआ आरो टावांनि माबाफोर निउस मोनोब्ला माबाफोर आपडेट मोनोब्ला आं नोंथांमोननो फोरमायनो नाजागोन थ' लोगोफोरनो शेयार खालामदो जेसेबां हायो बे भिडिअखौ जायफोरा नुवाखै जायफोर थांनो गोसो दङ जायफोरना डकुमेन्टस रेडि जाबाय थाब थांग्रोदो आरो जायफोरना रेडि जायाखै टावांनि थाखायबो टावांआवबो जयेन जानो हागोन ओमफ्राय सापारा बारा गोजान नङा बमदिला बारबानो मोनो बमदिला बारनानै दिरां बारनानैनो सापार मोनो बे दिरां बारनाय लोगो लोगो सापार होननाय मोनसे जायगा दङ आर्मि केम्प बेहायनो लागोन आरोना लोगोफोर नाम्बारा बेनो कन्टेक्ट नाम्बारा बेहायनो कल खालामदो डिसक्रिपसनावबो होनानै दोनबाय आङो दे बिदिब्ला लोगोफोर नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनफिनगोन जय हिन्द